ओमफ्राय बेलायखौनो हामबाय তিনি ঊনকোটি डिस्ट्रिक्टनि राजगान्धी बेलायखौनो बुमुं खोनाथावते बेलाय गोसाम एरिया जों अनेक दिन धरे एरिया खोनाय दङ आं थाङो फायो बंगो किन्तु आबोन सालाय जुग जुग धरे एरिया गोसाम बेलाय अबनो हिस्ट्रिकेल प्लेस ओंखाय जों दिनै राजगान्धी ঊনকোটি डिस्ट्रिक्टनि राजगान्धी बिसिओ सकपायजाक तिनि अर कायसा सिनि यूनिट कमिटी खाजाखा गे सिंगर सिनि टांबो टांरक जों इनिशिएटिव नाजाखा तात नि बागै तिनि नकथाय संजाजागनाय तात गे सिंगर बोरिरक 40-50 जना एबा बंग बिसि जेतंमा बोरिरक जे ताकना मुसुंनाय सामुं खलायना मुसुंनाय बगार फायै खक्सा खंना इनकाम उनथुं नगा हाय नासुक तंमा सलाय बोरिरक बंगनि बखरक बसलिनाय सामुं बसलिनाय इनके आहायनो एरें तंगिया शरीरक वानसुकमारक एक्टिव तंनाय गाबोन बागै जों तिनिन सिमि अर तात जेंनाय इनके जों सिनि गोबांमा सिनि हातायो तिरफ्रा आमसायो जों जे कमिटी खायमा अरबा बहायनो कमिटी खायका सिनि बरक सिनि दफा सिनि तिब्रासा गलां गलां जागा सालपामा जागा अंखना नांनाय अमाहायखनो जों आहि मुङनो सामुंबो टांगनो तिनि अर सामुंबो टांना लायका जे बरकबो जोङो बाक्सा जत तिब्राहा सिनि तिब्रासरक थानजागा हिमनान बागै जों अर सोमायना लायका जों तरक तरक हिमलायनाय इनके अर तिब्रासा हामख्राय हाबानक रक जेंजांनाय बीएसबीसी बैंक रक स्टार्ट खायजागनाय डाक्ति डाक्ति न इनके बरक डाक्ति डाक्ति न बंनियो कमिटी रंनो क्राखाय सामुं बटां टांनान थांनानै हिमलाय दङ गासनो हामबाय एम दंनि राजगान्धी नि बिसिनि बिसिङाव आरो तात बुरि रंनि बागै एम्पावारमेन्ट प्रग्राम बरक जाहाथे निजेनि बिसिङाव साक थाङै बोसानानै साक बायसां बोसानानै लामा खायमानानै बागै जोङो बनांगनो चेंलायनाय खोनानसिनि बरक खावलायाना हप्ता सामु तानो तांते आबाद तो नगरगो बरक तांलायगाथों बंनो थाखा इनके जे मेटेरियल ini sobam wasa eba kutung je metal samarok जों साप्लाय खालामनो सिनि अर्गानाइजेशन बेखौ बरक खानान बिसिं चालक खायदो खानानै बिसिङाव नरक चालक खायदो बाहाय केजि साखाय दङ इमा आसे हप्ता मत टाइम नाङै थानाय मास खायसारक नाङै थांनो 15 दिन फन नाङै माने नक तांनानै टेम्परारि खाना गाबोन आसो नंथ'